आरो जिबनावबो नोंनि फिसायखौ मोनफिनगोन नोंनि फिसा फिसौखौ मोनफिनगोन नों फैफिननो मोनगोन ब्रह्मनि भिडिअआ बेनो लेटेस्टआ बेनो जाहैबाय मा आं नोंथांमोननो मा होनदों बिथाङा दिनै फेसबुकआव पस्ट होलागासिनो दङ गावनि फेसबुकआव बियो मोनसे गोदान फेसबुक खुलिगोन ना माखौ मिथिया बेहाय बिथाङा होगासिनो दङ आरो दिनै बिथाङा बुंदों सिकिउरिटिया मानसि नङा नामा मा सिकिउरिटि गार्डआ मानसि नङा नामा ना बियो बुंदों आरो बियो दिनै गावनि फिसायखौ फन हमाखै मायाखै बेफोरबायदि बुंगासिनो दं माने फन रिसिभ खालामा माया बिदि खालामा ब्लेकलिस्ट जाबाय माबा हेनथेन खोथा बुंगासिनो दं गाव रायलायगौमोन ओइदि बिफाजों रायलायगौमोन दा मानो रायलायनायखो नों जेन'बा नों दिनै मानो रायलायनायखो दा मा रायलायनो नोङो सिगाङावनो खारखालांखाबाय नोङो खरपति मालिकजों दा दिनै नों होनना बुंदों सिकिउरिटिया मानसि नङा होननानै आरे सिकिउरिटियाथ' मानसिब्रा सोर मानसि नङा होनदों सिकिउरिटि गार्डखौ दे सोर नङा होनदों सिकिउरिटिखौ सोर मानसि नङा होनदों हो सोर होनदों दिनै नोंनि थाखायसो नों होनजादों मानोना नोंथ' सिकिउरिटि गार्डआ सिगाङाव बुङाखैना नों इसिबां गिदिर गिदिर मा जानादों बिमाया बेंकआव माबा मावोनो हा बेंकआव साख्रि मावो बिफाया जाहैबाय मा आमेरिकायाव एगजिकिउटिभ इन्जिनियार मावोनो हा गावहा जाहैबाय मा ओरैबायदि माने जाबाबो लोंबाबो जोबथ'नो हायै सम्पति साय सम्पति दङनो होनग्राया सोर होनना लाया नों सोना होननानै लादों आरो दिनै थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय होननाया सिकिउरिटि गार्डआव फैफिनबायना हा दिनै बाक्सानि होननानै दिनै मिथिबाय दा गोबां मानसिफ्रा दिनै बिसजों फन रायलायनो मोनबायना आरो नोंथ' मा दासिमबो बर' रायलायदों आरो नोंनि फिसाया आयै एक्सुवेलि आमेरिकायाव थायै थायै बेस्रा माने बर' रावखौ रोंलाना इंलिसाव एक्सपार्ट जाबाय हिन्दी रायलायनायाव एक्सपार्ट जाबाय आयै आमेरिकानि जाहैबायना बेस्रा नङा होमबा लाजिला नोङो गन्थंखौ हास'लादा आरो नै आं नोंखौ बुंखायो नोङो नोंनि फिसाजोनि फट'खौ दाहोखा फेसबुकआव नों मा गोदानै आपल'ड खालामफिनबाय थादों नोंहा दा फिसाजोनि फट'खौ नों होनानो मोन्थाय गैया नोङो बदनाम दा खालाम नोङो मानसिफोर सारा दुनियायाव सिनायथि होनो दाजानानै नोंनि फिसाजोखौ नोङो नोंनि मान सनमान गैखाला आरो फिसाजोनि मान सनमानखौ नों बेबायदि खालामनो दा सानखा नोङो मानो फिसाजोनि फट'खौ मानो होबाय थादों दा फेसबुकआव नों मानो होदों गोख्रैनो दाननानै ला नोङो फिसाजोखौ नों बदनाम दा खालामनो सान नों बायदि नङा नोंनि फिसाजोआ मिथिबाय दिनै नों मा दिन्थिनो नागिरदों हा नोंनि फट'खौ बेसेबां मा होयो हो खिन्थु नोङो फिसाजोनि फट'खौ दाहो मिथिबायना आरो नोङो न'आव फैफिननो नागिरदों फैफिन नोंखौ बेसेबां मा फै दे दा जेबो होनथ'ला आङो खिन्थु फैसालि ब्रह्म दे आं नोंखौ बुंखाबाय खुनु रावनिबो दाय नङा दाया नोंसो दिनै जाय इसोर बायदि फिसायखौ नों मोनदोंमोन सनानिफ्राय बांसिन हिरा न'खरमोन होननानै बुंदों मानसिफ्रा दा हिरा न'खराव नों जोनोम मोनदोंमोन नों गोरिब न'खरनिफ्राय फैनानै नों दिनै इसिबां हालुं मैलुं न'खराव नों थानो मोनदों दिनै नोङो जाय न'आव थादोंमोन बे जिमाथ' नोंनि थाखाय थोजासे नङा नालाय थांफिनदो नोङो हजों बाहाय नों दा गवायाव ना आमेरिकायाव नोङो दा जिम खालामबाय थादो बे नोंनि न'नि जिमाथ' थोजासे नङाना नोंनि थाखाय खालामदो एबार खालामना लाबानो जाबाय खालामदो आरो नों मा बुंदों फ्लाइटजों फैनो हाया होनदों नामा आजां गाजां सम्पति लांबाय नों आयौ सम्पतिखौ नों बेबायदि एन्जरनि खावै खावै लांजोब्बाय आरोखि नों बाह नोंनि आखाइजों सोरजिनाय नामा नोंनि बिजनेस एकाउन्ट आलदा बिजनेस एकाउन्टआव बोरो क'क्राझाराव हा बायनो फैसा सोना हरनो नागिरनाया फैसालि ब्रह्म बोरो होनदां बोरो हा बायनोलाय क'क्राझाराव थाफैनोसैलाय नर्थ इस्टआव बिजनेस खालामसैलाय सम्पतियानो जाबाबो जोबखाया होनलाय ओमफ्राय दिनैलाय नों बेनि थाखायसो बुंजादोंना सिकिउरिटि नोंनि फिसायाथ' सिकिउरिटि होनना बुंदों सिकिउरिटिया मानसि नङा होनना रावबो बुङाखैना सिकिउरिटिखौ मानसि नङा होनना रावबो बुङाखै नोंसो ना इसेबां नाम लादों नालाय दिनै सिकिउरिटि गार्ड नुजाबाय नोंनि फिसाया होमबा दसेनो डिजाइनार मावगौ जाहैदों डिजाइनार मावग्रा जालायबाय दाना आरो डिजाइनार मावग्रानि उनाव दाना मा सोलायखो बेंक माबा रेस्टुरेन्टआव मेनेजार मावलायनो रेस्टुरेन्टआव मेनेजार मावो आरे क्ररपतिनि मालिकआ बोरै रेस्टुरेन्टआव मेनेजार मावनांगौ क्ररपतिनि मालिकलाय सम्पतिफ्रानो जाबाबो जोबखाला होनलाय माब्रै जेन'बा बियो रेस्टुरेन्टआव मेनेजार मावबावखो आरो दिनै थाङै थुङै बोरै सिकिउरिटि गार्ड ओंखारखो हा नोंथ' मोजां बिपदआव गोलैबाय दे फैसालि ओरैबोथ' नोङो पबित्र बसुमतारिनि बिसियाथ' हगारखाला रायजो राजाबो हगारखाला आरो पबित्र बसुमतारिखौथ' लामायाव बेखौ लं थं बुद्रुनायखाबाय मिथिबायना लं थं बुद्रुनायबाय आरो नोंबो फैयोबा नोंखौ खानाय सिननानै नोंखौ सेन्देलनि माला गानहोनो रेडि जानानै दंखासै सेन्देलनि माला गानहोनानै नोंखौ खानाय सिननानै नोंखौ डाइभर्स होगोन मिथिबायना मानोना नोङो सासे आइजो हिसाबै नोङो आइजोनि नोंनाव लक्ष्मीनि गुन गैया आइजोखौ लक्ष्मीजों रुजुयो आइजो माहारिखौ बिमा माहारिखौ लक्ष्मी होननानै बुङो नाथाय नोंनाव लक्ष्मीनि गैया नोंनाव खालिनि रुप हाबबाय नोंनाव
खालि जानाय नोङो दिनै हजों जास्रांबाय नोङो फिसानि थोबसे मायानो गैया आरो नों होनदों नामा सानफ्रामबो गाबबाय थायो होनदों नामा फिसाफोरखौ गोसोखांनानै लाजियाखै नोङो थरथिंसे मोदै गनाय गाबनाय नोङो जोंनो भिडिअ देखायनो हादों गाबग्रा मानसिनि रायलायनाया माबायदि खुगानिफ्राय माबायदि राव ओंखारो थगायग्रा मानसिया गाबा हसिया गाबदों होननानै थगायग्रा मानसिफोरानि खुगानिफ्राय माबायदि राव ओंखारो जों हमनो हाया नामा जों हमनो हाया गोसो जायोबा नोंखौ दा बे गवायानि जोंनि बर'फ्रानो नोंखौ नागिरनानै दोखो दोखो नोंसोरखौ दाननो हायो सानैखौबो मिथिबाय नों सानैखौ नोंसोरखौ हरसे खाना दोननो हायो मा नंखो नोंलाय खोब थाखुमादों नंदों नामा नोङो जुदि फिसाया जुदि न'खरनिफ्राय जुदि नोंखौ नागिरनो गोसोमोनब्ला है नों मालाखौ जिजोब्बायमोन मिथिबायना स' दिनै नोङो खैफोदाव गाग्लिबाय आरो नोङो न'खराव फैफिननायनि बाथ्राखौ नों दा सानखाथारसै फैफिननाय माने नोङो गोलैबाय आरो नों बिराद गिदिर बिपदआव माने ओंखायनो आरो रिकुवेस्ट खालामबावबाय आङो नोङो नोंनि फिसाजोनि फट'खौ जिबनावबो होनानै बरनाम दा खालाम नों बायदि गियाननि नङा नोंनि फिसाया मिथिबायना लासिंसिं दा खालाम नोङो सारा दुनियायावनो नोंनि फिसाजोनि फट'खौ हगार नोङो मा नों नोंनि फिसाजोखौ सिनायथि होनो नाजादों नामा हा नोंनि फिसाजोखौ नों सिनायथि होनो नागिरदों लासिंसिं खालामनो नागिरदों हा मोजांबासो मोजां नों जुदि फिसा अनग्रा मोनब्ला बेबायदि खालामामोन आरो नों दिनै बेफोरबायदि आरो नों दिनै फिसानि मान सनमान दासिम नायबावदों फिसानि बेफोरबायदि माबा हगारनानै सारा दुनियायावनो दिनै नोङो बेफोरबायदि खालामलांबाय नोंनि गाज्रि गाज्रि भिडिअ हा मा बिमा नोंनाव जात बिमानि नोंनाव आखु दङ बुंखाबाय आङो नोङो दिनै फेसबुकाव नों मा लिरदो नों बेजोंनो रुजु रुमु रायजो मोनजायो ना मोनजाया बे नोंनि खाफालसै नोंहा ओरै हिनजाव गिबिजों मा जायो मा जाया बे नोंनि खाफालसै नों बबे मा होननानै बुङो बबे गोजाननि हाजोखौ नों नुहुरनानै सना रुफा हिरायाव लब जानानै आंनि हिरा गानजोबथारनोसै जेरावबो खोमा गन्थं गोदोना उथुमै माने आं माने हिरा गानजोबनो सानदोंमोन खोमा खारन जाबाबो जोबनो रोङै सम्पतिनि फिसायखौ नों मोनहैबाय दा आरो मानो गोसोखांबावनांगौ जाखो मानो नों गाबबाय थानांगौ जाखो आरो नोंनि फिसायाबोथ' बर' रोङा बेस्रा नों मा रायलायखो दा हिन्दी रायलायबाय आरो ना नोंबोथ' हिन्दी एक्सपार्ट खा नालाय हिन्दी रायलायबाय फिसायजों मा इंलिस रायलायबाय नोंनि फिसायजों इउ एस ए आव थानाय मानसिफ्रा माबायदि इंलिस रायलायो बिनि सुरा माबायदि खेबसेसो रायलायहोनायसै फनाव बिसोरनि लोगोफोरजों आरो नोंनि फिसाया माबायदि हिन्दी रायलायदों हा इउ एस ए आव थाग्रा होनलाय मोजां हिन्दी रायलायनो गोरोंथारना नोङो आंनिफ्राय खावलायनाय दिनै नोंखौ बेबायदि खामानिखौ नों मावनो नाङामोन नों मावफ्लांबाय दिनै नोङो गवायाव थानानै मोजां जिम खालामनानै फिटनेस खालामना लाफिनबावदो आरो गावले जावले हाजार बार बुंगोन आङो नोङो नोंनि फिसा नंला बियो बे गथ' सानैया नोंनि फिसा नङा नों बेखौ जिबनावबो दा हगार बिनि फट'खौ होनानै सारा पृथिबियाव सारा मुलुगनि रायजो राजाफोरनि सिनायथि होनो दा सान नोङो नै बियो फैसालि ब्रह्मनि फिसाजो होननानै सिनायथि होनो दा जाजा नोंहा फिसा फिसौ गैया नोंहा फिसा फिसौ गैया नों मा नोंखौ दिनै मानसिफ्रा मा मोजां गाबज्रिदों बुंनो आङो बुंनो हा बै दिल्ली मुम्बाइ बायदिफ्राव न' फिसा फिसा लुनानै थायोना फिसा फिसायावहाय लामा लामा थानानै गाहराव ओरै आखाइ हमना बोयोना आंनाव फै नोंखौ बेजों रुजुदों मिथिबाय नोंखौ बेजों रुजुदों आरो बै फिल्म स्टार दङना सासे दा फिल्म हिर' जाफैबाय हिन्दीयावहाय नोंखौ बेजों रुजुगासिनो दं नों बिदिसोनो आरो नोंनि सेहेरायाबो एखेफ्रामखा बेजों मिथिबाय दा ओंखायनो नों बुजिनो नाजादो जोबनायाव आं बेखौ नोंखौ गुरैयै खावलायबाय जायजों नोङो गावनि न'खर संसार सनानि हिरानि न'खरखौ नोङो सिनायनानै लानो हायाखिसै जाय फिसायनि अननायखौ नोङो सिनायनो लानो हायाखिसै जाय फिसायनि अननायावनो नोङो दिनै गथ' गथाय खांनानै नोंनि देहा मोदोम सोलेरखौ बेफोरबायदि स्लिम स्लिम खालामना लानो हादोंमोन दिनै नों गैला नों बेनिफ्राय दिनै आउट जाबाय दा नोंनि फिसायनाव नों बिदो एबाराव जायनाव नोंनो गदाय फिसायाव थांदों बेनाव नों बिफिनदो नों मा मावनानै जानो नोंनि देहा मोदोमखौ देलायनो थाखाय मेकआप खालामनो थाखाय मेकआपनि क्रिमफोर बायनो बिउटि पार्लाराव हाबबाय थानो थाखाय खानाय स्ट्रेट होजानो मोखां फेस वास खालामजानो बेनाव बिदो फिट फिट ड्रेस गाननो बिदो नङा होमबा ओरै बाहा जकिंआव थांनो जिमाव थांनो थाखाय फैसा बिदो एबार मोजां नोंखौ अनसिगोन जायखौ मानोना मानो अना बिलाय नोंनि थाखायनो थैनो नागिरदों बियो क्ररपति फैसाखौनो नों नक्सा खालामजादोंब्ला मानो अना नोंखौ निस्सय अनगोन ओंखायनो नोङो बेजोंनो रायजो जादो आरो नों बेफोर जानला मोनला फेसबुकाव स्टेटास दा होसै आरो नोंनि भिडिअखौ दा खालाम दा होबाय थानोसै होनना बुंदों आरे नोंहा फेमाससो जाबाय माथो नोंहा फुरा सुपारस्टार जाबाय नों माथो दा
सारा फेसबुक आरो इउटुब नों लाजोब्बाय दा आवग्रिनानै गतिके आंनिफ्राय रिकुवेस्ट दिनै नोंनि गोबां माखासे आपडेट्स दंबावो आंनाव बे आपडेटखौ आं बे भिडिअआव बुंथ'ला आङो गोबां माखासे बाथ्रानिफ्राय आं दिनै मोनजोब्बाय मानोना दिनै नोंदि जायनोखि दिनै आखुनि मानसिमोन बे दिनै पिक्साराव मोनसेनि उनाव मोनसे फैगासिनो दङ नों सोरजों बेसेबां रिलेसन लाबोदोंमोन फिसाय थाखोनाय समावबो नों सोरजों थाखोमा माबायदि रिलेसन लाखुमादोंमोन गासैनिबो दिनै डिटेला फैनो थांगासिनो दङ गतिके नोङो बेजोंनो अननानै मोजां रायजाबानो जाबाय जायजों थांदों आरो जिबनावबो नोंनि फिसायखौ मोनफिनगोन नोंनि फिसा फिसौखौ मोनफिनगोन नों फैफिननो मोनगोन बेखौ जिबनाव नों आसा खालामफासै